Ha? Mati ngam dia? Mati ngam deh? Ha? Halo लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना नोंथांमोनजों जों ओरैबादि सोमोनांथाव जाथाय दे ना जे जायगायावनोखि मानसि सावदों बे जायगायावहा सासे बोराय मानसि आरोना जेबो ड्रेस गैया लंथं लान्थियैनो हर गेजेराव जिरायनानै थाहैबाय थादों। जोबोद सोमोनांथाव मा जाहोननि थाखाय दिनै बे मानसिया बे जायगायावहा थाहैदों बेबो एसेबां हर गेजेराव आरोना हरनि समाव बेबो गोथैसालि मानसि सावग्रा जायगायाव ना मानसि सावग्रा जायगायावब्लाबो बिनि सायाव आरो बेहा ड्रेसबो गैबावा गोथै लंथं लान्थि आरोना जोबोद सोमोनांथाव ना मोजां मानसियाथ' बेफोरबायदि थांनाय नङा खोमा आंनि साननायाव आरोना थ' ससियेल मिडियाआव दा गोबाङानो नुखाबाय जानांगौ नुदोंबो आरोना माबादि आसरित आरो गोबाङानो बुंदों आरोना बे मोनसे जाय खौरां बाथ्राफ्रावसो खोनायोमोन दायना मानसिफोरा बेबायदि थायो थाबायो बेरायो होननानै आरोना मानसि फबनाय जायगायाव मानसि सावनाय जायगायावहा बिसोरसो थाङो होननानै खोनादोंमोन दिनै नुमारदोंबो आरोना गोबां मानसियानो बेखौ कमेन्टनि गेजेरजोंबो बुंहरदों आरोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायदोंमोन आंबो बेखौ फेसबुकआवहा नुनायाव जों गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों बेबायदि मानसियासो बिदि खालामो होननानै आरोना थ' बाथ्राया बेसे सैथो मिथिला जितु नुदों आरोना माबोरै डेन्जार बे हरनि समाव गिलु बालु हरनि समाव मानसि सावनाय रोहो रोहो जोंनाय ना अरानो रोहो रोहो जोंबाय थादों आरोना बे अर जोंनाय थानाय रोहो रोहोआव आरामनो जिरायनानै थाहैदों आरोना खाथियाव मानसिया जेबो ड्रेस गैयालासेनो बोराय मानसि नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला आसरितसो मोनगोन आरोना थाबायलांनो जेनथेन जादों मानसिया नायना ला भिडिअखौ एसे आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनो आरोना Ha? Mati ngam dia? Mati ngam deh? Ha? मा खालामदों इयाव? मा थ' सेरदोंलै? ओइ नायसंबाय नै लांटा बाबा हथरसे मा फैदों नों इयाव? मा फैदो? बा नों इमान डेन्जार नों इयाव हारसिं थाबायनो मोनदो? हा? बाप इमान डेन्जार इ ओइ थांनोसै नामा थांसै इ गोथैबारियाव मा फैदो नों? गोथैबारियाव मा फैदो? गोथैबारियाव मा फैदो? गोथैबारियाव मा फैदो नों इयाव? गोथैबारियाव मा फैदो? हो? इ गोथैबारियाव मा फैदो नोङो? हा? बाखोराव मा होयो नों? बे रोखोमै? ध्यान खालामो? इ गोथैबारियाव? दायना नों न'? थ' नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना माबादि मानसियाथ' नुनायाव फाग्ला नंखाया बियो आंनि नुनायाव आरोना फाग्ला मानसिया बेफोरबायदि बुङा आरोना
रावनोबो खोन्थानाङालै खोन्थानाङादि बेफोरबायदि बाथ्राबो बुंलायलायदों आरोना खोनानायाव। थ' बेफोरबायदि जाथाया नंमारगौसो नामा जेराव मानसिफोरा खोथा बाथ्रा बुंदों ना जायफोरा बुङो बिसोरो नुखानाय मिथिखानाय मानसिफोरासो बुंमारोमोन नामा जे हरनि समाव मानसि गोथैसालियाव बेबायदि मानसि थाङो जायफोरानोखि दायना बा दायनि ना बेफोरबायदि मानसिफोरा मानसि फबनाय जायगायाव माबा बिखा लायनो थाङोनो माबा मोनसे लायनो थाङोनो बेफोरबायदि बेगें लायनो थाङोनो होननानै खोनायोमोन। दिनै बेबायदि जाथाया सोराङाव फैमारदों नामा बे नंमारगौसो नामा दिनैनि बे जाथायफोरा जोंनि नुनायाव जों बेखौहा दिनै जोंनि मेगनजोंनो जों नुबाय नामा ना बे जाथायखौ नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि मानसिखौ बा बेफोरबायदि खालामग्राफोरखौ नंमारगौ ना नंमारा कमेन्टनि सेक्सननि गेजेरजों फोरमायलायदो आरोना नोंथांमोना। थ' आं नोंथांमोनखौ खावलायो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन बेजों लोगोसे कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरोना बे भिडिअनि सायाव नोंथांमोना। थ' भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय।